अनजालि स्वर्गियारी। आंनि अनजालि स्वर्गियारी यूट्यूब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव आरोबाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों आंनिसिम बिरसिराम बसुमतारी। बिथांखौ आं साबायखर बावो आंनो आवरायनो थाखाय खाबु होनायनि थाखाय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं हांमा। खन्थाइया दोंसे रमान्टिक आरो जोबोर दुखु गोनां खन्थाइ। नोंथांमोनाबो खन्थाइखौ खोनासंनानै माबायदि मोनो आंनो फोरमायहरबानो जाबाय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायलांदिनि। हांमा। आय' हाबाब बहा थांखो बहा गोमोरलांखो आंनि गोसोआव दुखु होलांना, आंनि अननायखौ बावगारलांना। दाबोदि रिंखांफैयो साया माया खोमायाव, नोंनि अननाय मोजां मोननायनि रैसुमै देंखोनि रावा। साया मायाल' नुजाफैबाय थासै नोंनि हायना महराल'। खामलिनाय आंनि गोसोआव हायाखै आं दाबो बावनो, हायाखै आं दाबो बावनो नोंनि महर नोंनि अननायखौ। सिमां मोगथां रायज्लायफ्लाङो नोंखौ सेराव दं सानफ्लांना। बहा थांखो नों रजे आंखौ नेवसिना, सुजुदोंमोन आं गोबां मिजिं नोंखौ लाना। नाथाय दिनै बहा थांखो नों रजे आंनि अननायनि जिनज्रिखौ बसना आंखौ जोगोरना। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।